दिनै जोङो सावरायनो गोनां आयदाया जाहैबाय दिनै सावरायनो लागोन जोङो आबहावानि गाहाय जेंनाफोर। दा आबहावानि गाहाय जेंनाफोरनि गेजेराव आथिखालाव जों नुनो मोनबाय जे जोंनि बुहुमजों लोगोसे सुबुं समाजा बायदि रोखोमनि आबहावानि जेंनानि मोगा मोगि जानांदों। दा बुहुमजों लोगोसेनो सुबुं अनजिमायाबो बायदिसिना जेंनाजों मोगा मोगि जानांदों। जाय जेंनानि थाखायनो जोङो दिनैनि जिथु मुलुगनां गिख्रंथावना बेराम बे कर'ना बेरामफोराबो जोंनि बे आबहावा गिज्रा जानायनिफ्रायनो सोमजिनाय होननानै जोङो बुंजादेरो। दा बिदियाव नायदिनि जोङो दिनैनि बे आयदाखौ जों बे बुहुमनां जिथु आबहावा जेंना बे जेंनानि सोमोन्दैनो जों बेहाय सावरायनो लानाय जादों। दा बेयाव आबहावा जेंना होनोब्ला जों नुबाय मिथिंगाजों लोगोसे सुबुं अनजिमायाबो बे जेंनायाव मोगा मोगि जाफानो गोनां जादों। दा बे जेंना सोमजिहोनायाव दङ बायदिसिना जेंनाफोर। बे जेंनाफोरनि गेजेरावनो दङ जेरै फारियै बांबोनाय मानसिनि हाबाफोर आरो बेबायदिनो सुबुं थाग्रा थिलिनि गोसारनाय, नैबे सुबुं थाग्रा थिलिनि गोसारनाय आरो नाहरदो आबाद थिलिनि बांनाय, दारिमिन आरो नोगोर गोसारनाय, हान्था मेला रोगानाय राहा गोसारनाय, बेफोर गासै मानसिनि मावथायनिफ्राय मा जानो हमदों, बुहुमाव आबहावानि जेंना सोमजिदों। दा जोंनि सावरायनो गोनां आयदायाव बेखायनो नुहुरबाय जे बुहुमजों लोगोसे मानसि माहारिया गोबां जेंनानि गिख्रंथावना मोगा मोगि जानो गोनां जादों। दा बे सुबुं थाग्रा थिलिनि गोसारनाय बे आयदानि सायावनो जोङो गुवारै सावरायनो लानोसै। गाज्रि खालामग्रा मुवाया दा गुबुंले जानाया माखौ बुङो एबा जेंना होननानै बुङोब्ला जों मा मिथियो, बेखौ नायनो थांनायाव नुबाय जोङो जे गाज्रि खालामग्रा मुवाया आबहावा गाज्रि खालामनायखौनो गोरलै रावै मा होननानै बुंनाय जायो, गुबुंले जानाय होननानै बुंनाय जायो। गुबैयै मानसिया दिहुननाय मुवा बांद्रायै आबहावाजों गोरोबफायोब्ला जिब मुलुगनि खहा खालामनो हायो आरो लोगोसेनो बिब्दि मुवाखौ गुबुंले खालामग्रा होननानै बुंनाय जायो। हाद्रि बाला, उखुन्दै, हांगार, गाज्रि मोनामनाय, सिहा, सालफार डाइ अक्साइड, कार्बन मन' अक्साइड बायदिया आबहावा गाज्रि खालामनायनि बिदिन्थि। जों मिथिगौ बारमण्डलाव बारल'सो थाया, बारमण्डलाव गोरोबफानानै थायो जोंहा माखासे गुन्द्रासाजों लोगोसे हाद्रि बाला, दै सेरेब बेबायदियै। दा बेफोर बारहावायाव थाफानाय जिथु मुवाफोर, बे मुवाफोरा जुदि गुबुंले जायोब्लानो मा जायो बा गिज्रा जायोब्लानो जों बेखौनो गुबुंले जानाय होननानै बुंनाय जायो। दा अब्ला नायदिनि जोङो आबहावानि जिथु गाहाय थादेरसाफोर, बे गाहाय थादेरसाफोरा जाहैबाय हा, दै आरो बार। बे हा, दै आरो बारा बायदि जाहोनाव गुबुंले जानानै मानसि आरो जिब मुलुगनि खहा खालामनो हायो। मिथिबायना? जोङो मिथिखागौ, जों मोनखादों जे आबहावानि जिथु गुबै थादेरसा हा मण्डल, दै मण्डल आरो बार मण्डल, बे हा मण्डल, दै मण्डल आरो बार मण्डल बेयो जुदि गिज्रा जायोब्लानो जोंहा मा जायो, आबहावाया गिज्रा जानाय होननानै जों मोनथियो। दा बेबायदि गिज्रा खालामग्रा मुवाफोरा जाहैबाय
गिज्रा खालामग्रा मुवाफोरा जाहैबाय नैबेयावनो होदों हाद्रि बाला, उखुन्दै, हांगार, गाज्रि मोनामनाय, सिहा, सालफार डाइ अक्साइड, कार्बन मन' अक्साइड बायदिया आबहावा गाज्रि खालामग्रानि बिदिन्थि। बेफोर माखासेया आबहावा गाज्रि खालामग्रानि बिदिन्थि। जेरै जोंना हाद्रि बाला आरो उखुन्दै, हांगार, गाज्रि मोनामनाय, गेसाव गोफोन मोनामनायफोरा, आरो लोगोसेनो सिहा, सालफार डाइ अक्साइड, कार्बन मन' अक्साइड बायदिया जाहैबाय आबहावा गिज्रा खालामग्रा। आबहावानि जिथु गाहाय थादेरसा, बे गाहाय थादेरसाफोरा जुदि गिज्रा जायोब्लानो जोंहा गुबुंले जानाय होननानै मिथियो। दा अब्ला बे आबहावानि गाहाय थादेरसाफोरानो जाहैबाय हा मण्डल, दै मण्डल आरो बार मण्डल।